उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि ओनसोलनि 1 नं डिमाकुसि तारकुटिया गामियाव थांनाय हरनि 9 रिंगायाव सानै बोराय बुरैनि नखराव अर खामदों। बे अर खामनायाव गाननाय जोमनायजों लोगोसे माखासे गोनांथि भटार कार्ड, पान कार्ड, बेंक एकाउन्ट, जब कार्ड, बिपिएल कार्ड लोगोसे 9,000 रांबो खामफादों। बे अर खामनायाव गाननाय जोमनायजों लोगोसे माखासे गोनांथि भटार कार्ड, पान कार्ड, बेंक एकाउन्ट, जब कार्ड, बिपिएल कार्ड लोगोसे 9,000 रांबो खामफादों। बे जाथायाव सोरनिबा आखाइ दं होननानै नखरनि सुबुङा सन्देह खालामदों। हरनि 9टासोआव उन्दुबायमोन, बाथिखौ मोननानै उन्दुलांबायमोन। बे हरनि 9टासोआव माथिं मा जाथाय जानानै खामखो आं बेखौबो बुजिनो मोनासै, साननानै मोनासै। उनाव आखाइयाव अरखि सिरिनायावसो मोखां गुदुं मोननानैसो सारि मोननानैसो खारहरनानै जेने तेने बासायनो हादों। बिजाब, आबै फिसानि बिजाब 8आव फरायनाय सेस नस्थ' जाजोब्बाय। फैसा, गाननाय जोमनाय गांसेबो गैला। आरो खहाया बेनो बिजाब आरो माल माथा सब थाखा फैसा बरबाद जाजोब्बाय। आरो एकाउन्ट नम्बर, पान कार्ड, भट कार्ड सब नस्थ' जाजोब्बाय। आं गम मोनासैदि आरो आं उन्दुलांनायाव हथादनो जाना होबाय। मारै मा जोंलांखो, मारै खामलांखो, गाव खामखो ना सोरबा गुबुना हारसिया खैखा खामखो बेखौ बुजिस्लाबनो हायासै आं। उन्दुलांनाय मानसियालाय मा बुजिनो हानो। खनाथिनो गोजौ जोंबाय, जाउनाव बाहेरायाव ओंखारनाय लोगो लोगोनो सारा गिदिंजोब्बाय अरा। सेस लिरलाजोब्बाय। सन्देहखौनो आं बुजिनो मोनासै। हारसिं मारै जाखो, गावथ' जोंथाव नङामोन बियो। आरो आं बाथिखौ मोननासो उन्दुनाय 9टासोआव उन्दुहांनाय। मैयानि जाथायखौ आङो ओरैबायदि गोमोजाथावै गोमोनांथाव बाथ्रा जाना थांबाय। दा आं बेखौ ओरैबायदि दुखु नांदों। दिनै आं हरनि समाव सफैदों। आं बेयाव 10टा बाजियाव सफैनानै अरखौ जिथुनि आं जोंनानै खोमोरखाङो अब्लानि आं सफैबाय। दा बे अर जोंनायनि जाथायाव आङो ओरैबायदि दुखु नांबाय। आरो बे जाथाया ओरैबायदि माबायदि जाथावना आं बेखौ दुखु नांदों। माने हरखाबै बेराफारसे खनायाव जोंखांनानै जेबायदि रायजोफोरा बुंदों, आङो बे बुंनाय हिसाबै आंनि साननाय बायदिब्ला बे अरा हरखाबै बिदि राउन्ड गिदिंनानै जोंनाय बेलायाव आंनि साननायाव सोरबा हिंसा मानसिफोर दङ नामा बेखौ आं सानना लादों। आरो बेखायनो बे अरा हरखाबैनो ओरैनो बाथिफोरजों जोंनाय अरमोनब्ला बेयो जेनेबा लासैनो हरखाब गिदिंनाय नङामोन आरो माल माथा बहुद बासायनो हागौमोन। दा आंनि साननायाव बेयाव निस्सय माबा मोनसे थावफोर सारनानै सावनो हागौ। बेनि जाहोनाव दा दिनै बे न'खरनि जेखिनि माल माथा आरो कागज प्रमाण पत्र बायदिसिना रां रुफा आरो बासोन सासोन बायदिसिना गाननाय जोमनाय खहा जालांजोब्बाय, सावजाजोबनाय जाबाय। दा बेखायनो नैबे बिजाबफोराबो माखासे खामजोबदों गथ'नि। दा बे गथ'आबो ओरैबायदि दुखुनांथावना, बेराफारसेथिं बिमा थैजानाय उन्दैयावनो आरो बेराफारसेथिं बियो बिकलंग, आखाइयाबो खामनाय, अर खामनानै गोरलैयावनो माबा जाजोबनायसो, आथिं आखाइ गासैबो लदा जानानै थिफुजोबनाय। दा बेखायनो आं दुखु नांदों। दा बेखायनो आं सान्दों जाहाथे रायजो राजा आरो बयबो जुग जानानै जा सरकारनिफ्राय आं माबा मोनसे मोननो हागोन बिथांमोननि सायाव। आरो गाननाय जोमनाय आरो न' लुनो केपासिटि, थिं बायदिसिना रांखावरिफोरखौ आं सरकारनिफ्राय मोननो होयो जाहाथे, बेनि थाखाय आङो खावलायनाय जादों। दा बेखायनो आङो बिथांमोननि न'खरखौ बाहाय सहाय सुजुग होनो थाखाय आङो सरकारनि बा सारमोननि बिथांमोननिसिम आङो
खावलायनाय थाबाय। मम लगायदों होनदोंमोन ममखौ बे खोमोरनासो उन्दुदों नाथाय बिनि आथिं खाथिनिफ्राय अरा नांबोनानै गुदुं मोनखांनायावसो बे सिरिमोननाय न'निफ्राय ओंखारनो हादों आरो अरादि जेरैबायदि हरखाबै जोंदों जाहाथे खोमोरस्लाबनो हायै बायदि बिनि मा जाहोनाव माबायदि हठाथनो दसेयावनो खामजोबलांखो बेखौ रावबो हमनो हायाखै। 10টা মান বজাত আমি যেতিয়া ইয়াত আহি পালোঁ, মোৰ ওচৰতে ঘৰ, যেতিয়া আহি পাওঁ তেতিয়া জুইটো একদম চাৰিওফালে লাগি আছিল। তেতিয়া আমি পানী গাড়ীকো ফোন কৰিলোঁ, কিন্তু পানী গাড়ী যেতিয়া অহা হৈছে তেতিয়ালৈকে আমি গাঁৱৰ ৰাইজগিলাই মিলি ফালে অলপ জুইটো কণ্ট্ৰল কৰিলোঁ। তাৰপিছত থানাৰ পৰা মানুহো আহিলে, অহাৰ পিছত তেওঁলোকেও লিখালিখি কৰি গ'ল আৰু যেতিয়া জুইটো নুমাই গ'ল তেওঁলোকেও গ'ল আৰু গাঁৱৰ মানুহবিলাক সহায় কৰিলে। জুইটো এনেধৰণৰ লাগছে চাৰিওফালৰ পৰা একেবাৰে লাগছে। এতিয়া কিহৰ লগত লাগছে এতিয়া আমিও ধৰিব পৰা নাই ভালকৈ। এতিয়া যেনেকৈ একফালে ঘৰত একফালে পৰা লাগব লাগছে, কিন্তু চাৰিওফালে পৰা লাগছে। লগাৰ পিছত এতিয়া কি কেনেকৈ লাগিল, ঘৰত বুঢ়া মানুহজন শুই আছিল বোলে। তেতিয়া বুঢ়া মানুহজন ওচৰৰে ভাইটি এটাই আনি ফালে যেতিয়া দৰ্জা খুলে তেতিয়া বুঢ়াজন অলপ পলাইছে, অলপ আগত পাইছে, তেওঁ আগত পাইছে আৰু মই সকলো ওচৰৰ যি আমাৰ প্ৰতিনিধিসকল আছে তেওঁলোকক আহ্বান জনাওঁ যে তেওঁলোক কিবা এটা সাহাৰ্য দি আৰু যোন সাহাৰ্য দি তেওঁলোকৰ ঘৰ নিৰ্মাণ আৰু যিমান বয় বস্তু আছে সিহঁতৰ একো এটা খুঁটাও ওলাব পৰা নাই, চব জুইত যাই গ'ল। এইকাৰণে মই সকলো ওচৰৰ MCLA ছাৰ সকল MLA বাইদেউসকল জুইত আছে তেওঁলোকক অনুৰোধ জনাওঁ যে তেওঁলোক কিবা এটা সহায় কৰি যাতে ঘৰটো নিৰ্মাণৰ ক্ষেত্ৰত অলপ সহায় কৰে যেন। আৰু যোন দয়ালু ব্যক্তিসকল আছে তেওঁলোককো অনুৰোধ জনাওঁ তেওঁলোকক কিবা এটা সহায় কৰি তেওঁলোকক সহায় কৰাৰ কাৰণে মই অনুৰোধ জনালোঁ।